आं बुंनो नागिरो मारै बुंनो जाबाय आङो लखबग्राना आजावग्रानो आयु लखबग्रायाबा माखौ होनो आजावग्रायाबा माखौ होनो हाय हेलौ लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना स' नोंथांमोना बबे जायगायाव दङ बायदि सानना लादों आरोना नैबे बेकग्राउन्डखौ नुनानै एसे आलादा बायदि नुनो हागौ नङा होमबा आंनि दिनै एसे आलादा जायगायाव फैदोंहाय माने सम मोनाखैमोन आङो ओंखायनो नैबेयाव दसे सम मोननायखाय आं नैबे रखम जायगायाव फैनानै नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ आं माबायदि भिडिअ लाबोदों आरो मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंथांमोना आं बे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय नङा होमब्ला आरो नोंथांमोनाथ' बेखौ रावबो सिनायि गैखाया बे जिथु आं थाम्बनेलाव होनाय बिथां पिकचारखौ ना बिथांनि पिकचारखौ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङावनो नुयो आरोना फेसबुकावनो नुयो इउटुबावनो नुयो बायदि इन्सटाग्रामफोरावबो बायदि बायदिफोरावबो नुयो दायो बिथाङा सासे जाखांफुनाय आर्टिस्ट होननानै बुंजागोन आरोना मानो होनना बुङोबा बयबो सिनाय गैया नालाय बिथाङा दायो फेमास जागासिनो दङ जाबोगासिनोबो दङ बिथांनि सम सम एलबाम भिडिअफोर बायदिसिनाबो ओंखारो आरो बिथाङा दायो जाखांफुबायबो थादों नङाब्ला ओंखायनो नोंथांमोना बयबो सिनाय गैया बे सासे मानसिखौ ओंखायनो बिथांनि मुङा गावदां दैमारि होनना बुङो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आं बेनि मोनसे ओरैबायदि मिनिथावना मोनसे भिडिअ जानानै फैदों आरोना माने मानसिफोरा बिथांखौ कमेन्ट खालामदोंमोन आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था एखनब्ला मिनिथावनाबो आरोना बिथांनि कमेन्टआव ओरैबायदि मानसिफोरा सोंहरदों नालाय माने बिनि ट्रान्सजेन्डारा मा बेखौ रावबो बारा मोजां मोनथियामोन नालाय ओंखायनो बयबो बिथांखौ कमेन्ट खालामनानै सोंहरो आरोना बिथाङा हिन्जाव ना हौवा होननानै ओमफ्राय बिथाङा लखबग्रा ना आजावग्रा होननानै बेबायदि बाथ्रा सोंदों आरोना बयबो मानसिफ्रा बिथांखौ मेसेज खालामनानै ओंखायनो बिथाङा गावदां दैमारिया गावनो भिडिअ खालामनानै गावनो क्लियारिफिकेसनखौ होदों आरोना थ' होमबालाय लोगोफोर आं बिथांनि गावदां दैमारि बुंनाय गावनि खुगाजोंनो बुंनाय बे भिडिअखौ नोंथांमोना दसे क्लिपखौ देखायना होनि नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजि मोनगोन आरोना दाहाल बसुमतारी बिथाङा मा कुइसन सोंदों खोनासंना लादो नोंना लखबग्रा ना आजावग्रा मार जाखो बुस्थु आन्थन होननानै अच्छा ठीक है सोंदों आरो आंखौ बिथाङा मा कुइसन सोंदों नोंथाङा खोनाबायना नोंथांमोनहा खोनाबायना आंनि सायाव मा कुइसन खालामदों बिथाङा थ' बिथांनि सायाव आङो मा एन्सार होबावनो आरो उफाय गैया आंथ' माने कुइसनखौ आङो लिस्टआव थिखोबाय नालाय आंथ' एन्सारखौ होखानांसिगोनानो आरो थ' आङो होनसै खोनासंबानो जाबाय आं बुंनो नागिरो मारै बुंनो जाबाय आङो लखबग्राना आजावग्रानो आयु लखबग्रायाबा माखौ होनो आजावग्रायाबा माखौ होनो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस कमेन्ट्सआव खालामहर दे नोंसोरबो माने जाय जाय मिन्थिया कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय ओमफ्राय लखबग्रा ना आजावग्रा आंथ' बेफोरखौ मिन्थिया थ' माने हौवानिखौनो लखबग्रा होनो खोमा ना हौवानिखौ लखबग्रा होनो जानांगौ आरो ओमफ्राय हिन्जावखौ माने आजावग्रा होननांगौ जाहैबाय आरो बिथांनि कुइसन माने बिथांनि सोंनाय मथेब्ला ना थ' बिनि सायाव एन्सारखौ होनोसै आंथ' हौवा नालाय आंथ' लखबग्राखौनो होननांसिगोन थ' आंथ' दा मा लुक्सआव दङ होननानै मा लुक्सआव दङ नोंथांमोनहा मिन्थिखागौ थ' आं दा आजावग्रानि लुक्सआव दङ आं दा माने लखबग्रानि लुक्सआव गैथ'आ आरोना आं आजावग्रानि लुक्सआव दङ नोंथांमोनहा गासिबो मिन्थिखाबाय थेवब्लाबो आङो रियेलावथ' हौवा होननानै बयबो मिन्थिखागौ आरोना थेवब्लाबो माने बिथाङा कनफिउस जायो खोमा बा मिन्थिखायो बिथाङा ओमफ्राय मिन्थिनानैबाबो माखासे माने इन्टारेस्टिं बेफोरबायदि कुइसन सोंनो लुगैनाय थायो आरोना मानसिफोरनि गोसोआव थ' बिथाङा बे लेखायै सोंदों जानो हागौ आंखौ थ' बिनिखायनो आङो बिथांनि सायाव एन्सारखौ होबाय थ' आं लखबग्रा ओमफ्राय थेवब्लाबो लखबग्राब्लाबो आङो माने लखबग्राखौ मोजां मोना दे एक्सुवेलि आङो आजावग्राखौसो मोजां मोनो दा मानसिफ्रा बेफोरनि माने सायाव माने गाज्रि कमेन्ट्स खालामलायसिगोन मानसिफ्रा ओमफ्राय थ' बिदि जेबो नङा आरोना जास्ट एन्टारटेन माने जकिं आरोना जास्ट माने इन्ट्रेस्ट खालामदों थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानो हागौ बिथां गावदां दैमारिया मा बुंलांखो गावनि खुगाजोंनो नङा होमब्ला लोगोफोर थ' होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांनानै बोरैहाय मोनखो जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार कमेन्ट खालामदो
आरो आं बेफोरबायदिनो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे नोंथांमोननि सेरावहाय आं बेफोरबायदिनो एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन आरो बेनिख्रुइबो साबसिन मोजां भिडिअफोरखौ आं नोंथांमोननि सेरावहाय आपडेट होनो नाजाबाय थागोन। जास्ट नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायलांदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैयो आरोना। स' थेंक इउ सो माच बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।